जोंखौ सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों। बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं। हारि बायदि थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन। दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना थाया, बियो थाबायलाङो, दावबायलाङो। बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दम थायालाब्लानो सिगां आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन। There is a saying that if a man is fallen, he should not only stand up but also move forward. We have been fallen for centuries. जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा। जों जागोन देरहासार, जों जागोन देरहासार। As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. जों सांग्रां जानांगोन। जोंहा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोहो बाहायना दावगालांनांगोन। बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा। नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं, आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन।